नै दा देलायखांबाय आरो ना आं खानायल' लायाखिसै र' दा खानायखौ लासिगोन ओमफ्राय बिथाङा माने मेकआप खालामबाय सेम आरो ना मेकआपानो लिपस्टिकआल' आलदा आलदा बेलेग बेलेग गोजान थांनाय नोङो दख'ना मा गानदों जा सार्च नुदों जा सेक्सि नुखादों नोंखौ आयौ आंहाबो दङ इन्सटाग्राम फल' खालामनो हागोन माहिर BQI जल्दि फल' खालाम स' बुंनायाथ' बुंनांगौ जानानै फैबाय जोङो मानो होनबा जों रावबो गें दायाखै आरो जों अलरेडि हौवासो ओमफ्राय जोङो रिल्स भिडिअ बानायनो इन्सटाग्रामाव भिडिअ बानायनोसो जास्ट जोङो मानो होनबा मेकआप खालामो देलायो जोंखौ श' खालामो मेकआप खालामबा माबायदि नुयो आरो मेकआप रोंना रोङाखै नोंथांमोनानो जागोन ना जायाखै बेखौ कमेन्ट खालाम जाहाथे जों आरोबाव साबसिननिफ्राय साबसिन देलायनो हायो माने गें बानायनो जोंलाय जों हौवा मानसि आरो जों मानो बिदि हिजरा कम्पानि मा कम्पानि मानो माबानो आरो जोंहा थोजासे जानो दंखायो आरो जोंनाव आथिं दं आखाइ दं मावनानै जानो हाखायो जों माने हिजराफोरबायदि गें बानायनानै जों आखाइ खबै खबै जों माने फैसा बिनो माने जोङो खम मानसिफोरखौ खस्थ' होनो बर' समाजावथ' बिदि गैया आरो जों बिदि हिजराबो जानोबो गैया इट्स अके माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना भिडिअफ्राव कमेन्ट हर बिदि बानायनो नाङा बिदि खालामनो नाङा लासिं सिं बा माबा मोनसे जोंनि टेलेन्टखौ मोजां नुवाखैबा बा जोंनि रोंगौथिखौ नोंसोर गाज्रि नुदोंबा कमेन्ट हर नोंसोर बानायनो नाङा बन्द' दोनदो गाज्रि नुथारदों बिदि होनानै जोङो गावनि मोसानाय गावनि देलायनाय गावनि माबा माखासे रोंगौथिखौसो जोङो नोंथांमोननि सिगाङाव देखायो मानो होनोबा एथ' गाज्रिथ' खालामाखै सानो जोङो दा नोंसोरो जुदि नायनोनो बाथारबायबा आरो गाज्रि मोनबायबा जोङो भिडिअ बानायनाय मोसानाय मानाय गावनि टेलेन्टफोरखौ दोनथ'नोसै आरो बेबायदिसो बुंखायो नायलांबाय थादों जोंनि भिडिअखौ ओमफ्राय आङो दा खानायखौ लानोसै आरो ना खानायखौ बानायनोसै ओमफ्राय आंनि दख'नाया बेनानै माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट खालाम दख'ना Hey guys मेकआप खालामलायबायनो दिनैबो गरमावहाय आंहा मेकआपखौ सोर खालामदों मिथिगौ ना माहिर खालामगासिनो दङ दा एसे दं दाहाय देखायगोन आङो जेब्ला मेकआपआ कमप्लिट जायो ओमफ्राय मा होनो दिनै एसे रिल्स भिडिअ बानायनोसैलाय इन्सटाग्रामखौ जायफ्रा नायनो गोसो इन्सटाग्रामखौ फल' खालामनो हागोन बानजाय बसुमतारी बायदिफोरना मेकआप जायो नै बेनाव मेकआप जानायजों रायलाय आंखौ जा गोथाव जाथारदों जोंना मेकआपनिया लोगोफोर नै आङो दा ड्रेस गाननोसै आरो ना मेकआपखौ खालामखांबाय ओमफ्राय नै आंनि आइसेडखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालाम ओमफ्राय आं दा खानायखौ लानोसै आरो ना ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों आंखौ सोर मेकआप खालामो माहिर खालामो आरो ना ओमफ्राय बिनि इन्सटाग्रामखौ फल' खालामनो हागोन माहिर BQI गाइसमोन देलायखांबाय आङो मेकआपखौ नै मारै नुदों कमेन्ट खालामलाय ओमफ्राय नै आं बे ड्रेसखौ गानदों आरो ना नै माबायदि नुदों नोंथांमोन कमेन्ट खालाम ओमफ्राय आङो ड्रेसखौ माने फुलखौ देखायनोसै ना ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ सासे मेकआप खालामगासिनो दङ दाहाय देखायगोन आङो दसे थानानै ओमफ्राय आंखौ माबायदि नुदों कमेन्ट खालाम माने आं खानायखौ बख'बाय आरो ना माने खानायखौ आङो आंनि रियेलखौनो लादों आरो ओमफ्राय आङो दा खानाय लानानै दा देखायफिनगोन आरो ओमफ्राय आंनि फुल आउटफिटखौ नायनो हागोन सनाफोर ओंख्रिम नालाय आङो बारा समायनो होआखै बे ड्रेसआ आं चेन्ज खालामनोसै आरो ना लोगोफोर नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ आंखौ बुरजा खालामो होननानै बुंहरो सोरबा ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोरनो जोंनि भिडिअखौ ओमफ्राय आं बिदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन दे ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं ओरैबायदि समायना देलायनानै देखायबाय थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय दा दुर्गा फुजानि अफार ओरैनोसो होनो दे मिनिनायनिसो जा नोंथांमोनखौ मिनिहोनो थाखाय आं भिडिअखौ बानायनाय जायो ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोनो बेखौनो रिल्स भिडिअ बानायनायखौ आङो अबस्से माने
दाथ' ट्रेन्डिं जागासिनो दं नालाय रिल्स भिडिअ'आ बेखौनो मेकआप खालामबाय आङो आंनि इन्सटाग्रामा बानजाय बसुमतारी अफिसियेल दे फल' खालामनो हागोन ओमफ्राय आंनि फेसबुक पेजाव माने गोदान गोदान आङो बिदिनो फानि भिडिअ लाबोगोन दे ओमफ्राय आंनि बानजाय बसुमतारी अफिसियेल गोदान एकाउन्टखौ फल' खालामदे आंनि गोदो सिगां जादों माने सोरबा हेक खालामना होदों सोरबा गुन बेखौ मोनोमोन दा माने आंनि गोदान माबा फेसबुकखौ फल' खालामदो ड्रेस गानलायबाय बेयाव खानाय लालायबाय नै ओमफ्राय माबोरै नुदों नोंथांमोनखौ कमेन्ट खालामनो आंनि फुलखौ नायना गार फुलाव जा प्रब्लेम नेटनि खानायखौ बिदि थेबना लाबाय आरो ना ओमफ्राय आंना खानायखौ हमनोसै ओमफ्राय एसे खस्थ' जायो आरो ना मेकआप खानाय लानायाव आं खानायखौ बारा लानाय जाया ओमफ्राय स' नायलांबाय थादो भिडिअखौ आंनिखौ खानाय नखलि लानोसै आं नखलि खानायखौ हमखांबा आंखौ खानाय खमबा गाज्रि नुनो नागिरो ना मोजां नुनो नागिरो नोंथांमोना कमेन्ट खालाम ओमफ्राय दा खानायखौ लाना फैबाय बिथांखौ नै साननैसो थानानै बिथांनिबो चेनेल फैगासिनो दङ होननानै बयबो सापर्ट खालामनो हागोन आरो ना बेखौ मा एसे सुन्दुरि नुयो दा सुन्दुरि नुयो दिनैनि मेकआपआ माबायदि जादों बिब' बिनानावनि मेकआप मिथिबाय नोंबो नोंखौ जा मोजां नुदों नोंखौ साबसिन नुदों नोंखौ साबसिन नुदों हाप्पा गालिलि दांखोलो गिदिर जाथारबाय आं जि फुंखाबाय आंखौसो खेबाय थाबाय नैबाव होयो नायद'